लोगोफोर, जों नै दायो दङ बेंगल सिलिगुरिनि मोनसे गोजौ माबा दबा ना मा होननाय मोनसे दा माबा होनो बे ब्रिज। दा बेखौ मोजां मोनथिस'ला, ओरैबायदि मोजां नुखादों दालांखौनो। नै बिथिं ओरैजाय दै दंजोबो, दालाङा जि गोलाव आरो दा बेखौ जोङो दान्दिसे सम नायनो फैबाय। नै दैयाबो ओरैबायदि गुवार दालां। गोजान गोजाननि मानसिफ्रा बेवहाय फैनानै बिराद माबा खालामफैयो आरो फटकफोर लाफैयो, भिडिअ लाफैयो। नै बिथिंबो दै दङ बिरादनो। नै जोङो फट' दा सुट खालामलायगासिनो दङ लोगोफोर। देलाय बबेयावनो थालाय। आं फट' केमेरा माबा गानना लादोंना माबा ससमा। Hai. फट' लानांगौमोन इयाव। नैबे दालाङाव जों फट' सुट माखासे भिडिअफोर लानानै दानिया साहा लोंनो फैबाय आरो बेरायखांनानै नै बेवहाय साहा लोंसिगोन। Hai. गरम गरम पुरि जासिगोन दा। दाना नै जायख्लं टाइपनि मोनसे दालां बे लोगोफोर, एखे माने हावरा ब्रिज बायदि आरो हावरा ब्रिजजों एखेफ्रा माने ओरैबायदि समायना नुखायो। लाखियोबालाय लाखिगौमोन नङा, गोजानद्राय जाबाय दा फैनायाव लाखि। दायो बे दालाङावनो नै जों दसे सम फटक लाबाय। बिराद मोजांखा आरो जिर' साइजनि नैबे लामायाव ओरैबायदि बोरला सिस्टेमनि फेदेबनाय माबायदि बानायदों नायनो बिराद समायना नुखायो आरो ओमफ्राय नैबे लामाया माने जिर' साइज आरो जिर' साइज गेजेराव जिर' बायदि खालामदों बे ओरैबो थांनाय ओरैबो थांनाय जा मोजां सिनारि नुखायो। ए फटक मोनसे होदोलै। जोङो दायो मोनसे रिजर्टआव फैबाय, बेयाव सुइमिं पुलबो दंलायलायो नै बेवहाय ओरैनो साजायनानै दोननाय। दा बे रिजर्टआवनो जों दान्दिसे सम हाबफैबाय। बेवहायबो ओरैबायदि मोजां सिनारि दङ, बायदिसिना रोखोमनि फुल माबा जिब जुनारफोरखौ साजायनानै बानायनानै दोननाय दङ। माने जायगाखौनो नागारलांनो बानाय बायदि आरो नैबे रिजर्टआबो ओरैबायदि लाक्जारि, ओरैबायदि समायना बिउटिफुल साजायनानै दोनदों। बेवहायनो जों दान्दिसे सम फट' सुट लालायलायबाय आरो फट' खेबलायलायबाय। बिराद मोजांखा थाजिम। ओमफ्राय बेवहाय कनफारेन्स हलबो दं, मोनसे कनफारेन्स जानो लायनो हानाय मोनसे सुबिदाबो दं आरो बेवहाय ओरैबायदि दामनिखा। बेवहाय जोङो दान्दिसे सम जोङो रेस्ट लाफैदों। लोगोफोर, नै जोङो दायो गोबां बेरायखांनायनि उनावहाय आरोबाव नैबे मोनसे बांलादेश बर्डाराव फैबाय आरो थारमाने बेवहाय मोनसे पेरेड जाबाय थायो, बांलादेशजों इण्डियाजों जमायैनो पेरेड बादिनांलायनाय जाबाय थायो आरो बांलादेश बर्डाराव। दा बिदिनो जोङो सफैसनदोंमोन, नाथाय जोङो गारि ड्राइभारा बबेथिंबा लांब्रायनानै जोंखौ थारमाने पेरेडनि समावहाय लाबोनो हायासै। जोबखांनायनि उनावहाय फट' सुट खालामनाय बेयावसो जोङो सफैबाय आरो दा थेवबो जोङो जोबबाबो हाबफैबाय नै। दा बेयाव जोङो दायो दङ Bangladesh border, Indian Bangladesh border. बेवहायनो बिराद मानसिफोर नायफैयो, नायफैनानै आरो फट'बो लायो, भिडिअ लाफैयो। दिनैहाय मोनसे बिराद मोजां सानमोन आरो बेवहाय पेरेड गेलेनाय जोङो नुनो मोनगौमोन आरो दा नाथाय गारि ड्राइभारा गुबुनजों लांब्रायनानै जोंखौ दा सम नस्थ' खालामनानै जों बेवहाय माने नुफैनो मोनासै आरो थेवबो जोङो बेवहाय माखासे जोंनि इण्डियान सलजारफोरजों फट' सुट खालामफैबाय आरो फट' लाफैबाय, पेरेड ग्रुपजोंबो लाबाय। ओरैबायदि लोब लोब पाब्लिकफ्रा नायनो फैयो आरो फारनैनाबो बांलादेशनाबो इण्डियानाबो नायनो फैयो आरो। আরে ভাই আমি বুঝিয়ে দিই আর দেখ ওখানে ওদের আলাদা ইয়েটা দেখ। बांलादेश बर्डारनिफ्राय फैफिनबाय जों नै दा पेरेड जाबाय थायो नालाय दा बे पेरेडखौ जोङो नुजोबफैयासै लेट जाबाय गारिया बबेथिंबा लांब्रेनानै दा फैफिनबाय आरो जोङो दा रुमाव थांफिनसै। दा टाइम जाबाय नालाय नै गेटखौ बन्द' खालामसिगोन आरो रावबो हाबनो मोननाय नंला जोंबो ओंखारलांजोबनांसिगोन। दा बेखायनो जोंबो लासै लासैनो ओंखारबोबाय आरो बर्डारनिफ्राय नैबेनि सिमाया। जोङो दायो कलकाता फैनानै नै जोङो दायो मोनसे शपिं खालामग्रा शपिं मलाव फैबाय। दा बेवहाय दान्दिसे जोङो बायदिसिना शपिं खालामनानै लानोसै। सिनारिफ्रानो ओरैबायदि मोजांखा बेवहाय ओरैबायदि मोजां सिनारिय दङ बेवहाय साजायनाय। नै माबायदि मोजां साजायनानै दोनदों ओरैबायदि थांनो बालायनाय मोनायाव ओरैबायदि साजियो बिराद दाब दाब जायगानिफ्राय बेवहाय बेरायनो फैयो शपिं खालामनो फैयो नेपालनि फैयो भुटाननि फैयो बाहेरनि मानसिफोरबो बिराद फैसोगारो आरो बेवहाय बिराद स्टेन्डार्ड साजायनानै दोनदों। लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामना होदो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैथारदोंब्ला अन्नानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। Bye bye, thank you for watching.